ओमफ्राय आं मोनसे खोथा खोन्थानि माने इयावहाय दंफां हायो आरोना माने नै ओइयाव नुहुरनायाव र' दा खोन्थालांगोन आं थांनायाव बिराद मोजां आरो माने बर'फोर बेयाव मावनानै जायो ओमफ्राय मावनो हायोबा दंफां मावग्रा गोरा खामानि मावग्राफोरा हौवाफोरा खामानि नांगौबा मोनगोन दै बेयावहाय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दङब्ला फैनो हागोन बेयाव मान्डिया डिस्ट्रिक्ट आरोना बेंगलरनि एसे गोजान जायो बेंगलरनि नङा आउट अफ बेंगलर माइसुरथिंजाय आरोना माइसुर रडजों फैनांगौ मान्डिया डिस्ट्रिक्टआव गोलैयो माया मा जायगाथाय मिथिबावासो मधुर औ मधुरनो ओमफ्राय बेयावहाय खामानि मोनगोन आरोना बर'फोर बिराद बुरजा दङ ओमफ्राय बारा गोबावबो जायाखै माबाया बेयो कम्पानि खुलिनाया दंफांनि मेचिन दंफां हानाय मानाय आरोना बिराद मोजां आं खिन्थानि र' औ मेदाम मोनसे जादों माथो जा मोजां दङ नै लोगोफोर थास' आथिं खागासिनो आं दायो एकदम मान्डिया डिस्ट्रिक्ट मान्डिया ना मान्डिया डिस्ट्रिक्ट दा मिनिलांलायलायबाय ओरै नायलाय नै लोगोफोर मान्डेया आयै जा साइजखा नै मान्दे गोजायाव मान्दे बागान आं मा मोनदों आयै आइ मासि सना नायलाय बाथ' इसोर जि सना बर' राव फोरोंदोंनो बर' रायङोनो नों बर' रोङो हा हेल' मा ओंख्रि जाखो हो ओंखाम जादोंना जायाखै नोङो सना आयो आंखौलाय मानो खेबदो हा थ' आंजों थांबा थांगोन आं लांनोसै दे थांगोन आगै दङ आगैजों गेलेनोबा न'आव आयै नै जोगोनार बिजौ नै आयै जि सना जोगोनार माबायाव दंफैयो आं माइसुर मानो खेबदों सना आंखो हो ओंखाम उखैदो नामा नोंलाय ओंखाम उखैदो हा ओइ नै आयै मानसि सना नोंलाय फै एवबा दे अ नै जि मोजां नै इथिं नाय दे नायदों आंखौ खेबबाय खोमायावनो खेबबाय आंखौ आंहा रोंबा खेरा गानाखै हा खोमायाव खेबना होदों आदै साबाय दा नै नोंखौ बुगोन आं दा खेबखा इदि खेबा थां दे गुमै एलाय खेबदों मानसि गोदानखाय खेबदों दा नै मानसि सना नोंलाय जि मोजां मामाया बाबनि जि किउटनो हा गोरलैयालाय मा बिरनो रोंनो गोरलैसोना थैजोब्बायनो माथाम दंमोननो माइयानो बरिया बिथिंजाय खुसेर बागान बिथिं माइ खेथि बैलाय मा खुसेर नङा ना बियो खुसेर ओमफ्राय नैयो खुसेरा बिबार बारलायबाय खुसेरा बरिया बार बरिया गामि बर' गामिसो बायदिसो जाबाय न' खबरा एसेबां मोजां जायगायानो नारिखल बागान माइ नारिखल दंफां सिं माइ बागानखौ नुवाखै नोंसोरनि नारिखला माइ बागान बेसेबां समायना खेथि खालामो बेंगलराव लामायानो जि गाज्रिखा ट्रेक्टर हाबनानै दां
दावराय मासि मोजां आयै दावराया इदि बिरलांजोब्बाय बेखौनो होनदोंमोन नामा दावराय मा खादों थास' आथिं मोजां दंखायो नै मोख्राया आखाइ गैया इना आखाइ गैया हेलौ हाय come here come इना दै गोथौसो इना नै आब' गायनाय जोगोनार बिजौखौ खालायबाय आं दायो बोथिसे लांसै सोरबा खाना लांजोबबाय नै दाखालियो बे मोनला आङो एसेल' ओइ दे मैगं खादोंमोन मानदे खादों माबा नै आब' प्रियानि मैगं माबा मैथा गायनायमोन गोथाव जागोन होननानै नै फिथाइ खाजोब्बाय आङो बोथिसे नैबो खुदुनाजों माजों लगाय मोन्देर मा होनोथाय आब' इखो नै जोगोनाराबो खाबाय आं नै जोगोनार बिजौ मान्देखौ माने बिदि खानाया लांनो सोनो बेगावहाय थ्रोब मोजां जागोन ना बेखायनो खाबाय आरो थास' आथिं दंबावो नै थास' आथिङा गाइस दायो आङो मैगंफोरखौ खाखांबाय ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरोना बिराद मोजां मोनबाय गोसोखौ मैगं खानानै नैबे जोंना आब'आ बहुद हेल्प होबाय ओंखाम एरि संना जाहोबाय मैगंबो खाना होबाय हा औ धन्यबादसै आब' न'आव थांसिगोननो मालाय माबायाव डिसेम्बरावहाय गामियावहाय ओजोंहाय क'क्राझाराव मा जाबावगोन ओमफ्राय जोंहा देनांहाय फैफिनबावदो खनसे आं थांनायनि सिगां देन्जार ना मोनोनो ना लांनो फैनांगौ एबार ओमफ्राय आं मोनसे खोथा खोन्थानि माने इयावहाय दंफां हायो आरोना माने आं खिन्थानि र' औ नै दंफाङा बेनो आरोना कम्पानियाहाय बे दंफां गोजा दंफां मिस्ट्रि सोयो नैबे साइडआवहाय मिस्ट्रि दं आरोना मिस्ट्रिफोर गावसिनि लकेल मिस्ट्रि ओमफ्राय नैबे साइडआवहाय जोंनि क'क्राझारनि जेनेबा आसामनि बर'फोर आरोना बिसोरो मावग्राफोरा नैबे दंफांखौनो हायो आरोना बिसोरो मिस्ट्रिनि खामानि बायदि जेनेबा दंफां हाखावनाय मानाय मेचिनजोंहाय आरोना नैयाव दंफांखौ बहायबाय ओमफ्रायो मेचिनखौ बिसोरो सलायना होबानो मालाय लासैयैनो थाङो आरोना आरामसे हाजायो माने दंफांफोरखौ जि जेनेबा खस्थ'आलाय जेरावबो जेखि खामानियानो मावा मानो खस्थ' जायो अब्लाबो माने मा होनो खामानि मावालासिनो ओरैनो थानाय एबा खामानि मोनैफोरा फैनो हागोन आरोना बेयावहाय अलरेडि आं एड्रेसखौबो होखाबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन नै दंफांफोरा ओमफ्रायो ओइ बेयाव जाबना दोननाय आरोना हानायखौ ओमफ्राय नैबेबो नै दायो हागासिनो हानो रेडि खालामदों आरोना इसोरो जोंनि बर'फोरानो गोजा बिसोरो मावनानै खस्थ' मावनानै जागासिनो आरो बेयावहाय अब्लाबो मोजां सेलारिया मोजां मोनो गोबाव सेनियर जाबाथ' मोनलाङो अब्लाबो गोदानफोराव एसे खमफोर जानो हागौ दंफांनि खामानि ना एसे बुरजाबो होनो हागौ बुंनो हाया आंथ' अनार नङा नालाय ओमफ्राय
मोनोमोन खोमा माबानिफ्रायनो 20निफ्रायनो मोनो 20,000निफ्राय 20 to 30 36 35 बिदि मोननो हागौ मोनग्राबो दं नालाय बेयावहाय मान्थलि 30,000 गाहाम मोनोबालाय माथो नांबावगौ ना एसे गोदानफोराव सोलोंनायफोराव खस्थ' जायो आरो रोंखानायबा मोजां आरोना एक्सपिरियेन्स गोनांबा खामानिबो रोंखानायबा कम्पानियाबो मोजां मोनो जेनेबा कम्पानि मालिकआबो मोजां मोनो आरो लोगोसे सेलारियाबो मोजां मोनो रोंखानाय एक्सपिरियेन्स गोनांबा आरोना थ' जियानो जा दंफां हाग्राफोर खस्थ' मावनानै जाग्रा गामिफोराव दङब्ला फैनानै मावफैनानै जानो हागोन आरोना बेयाव बिसोरो गासिबो बर' गोजा सावना आङो सावन होदिया मानो होनबा बिराद गोसा सावन जायो नैबे गुमै मोना मावगासिनो सावना गोसा जानायखाय आं सावनखौ बिनिखौ होदिया आरोना आंनि भइसखौल' होबाय आङो दायो मानो होनबा बिराद गोसा खोनायो नै बिसोरो बेखौ मेचिनखौ सलायबानो दंफाङा लासै फैसिगोन आरो जेनेबा मेचिना हाजासिगोन आरो दंफाङा हाजासिगोन मेचिनजोंहाय नायबाय थानोसो मोजां मोननायमोन आङो समाबो गैला नालाय मैगं हिरि खानानै लेट थांनो नाङा थांबा एक्सुवेलि जुदि बिसिनिथिं बेरायहैयोब्ला थाङोब्ला आरोना फुङावनो ओंखारनांगौ ओमफ्राय आङो अलरेडि 9टा 10टायावसो ओंखारबोनाय जाखादों बेंगलरनिफ्राय ओंखायनो बहुत लेट जाबाय आंहा दायो अलरेडि 5 o'clock जाबायमोन आरोना बिराद मोजां नै समान प्लेन फैखायो आरो हानाया आंना हासबेन्डआबो नायगासिनो नै नैबे हाखांनायफोर आरोना थखथा हाखांनायफोर गोजा बेयाव जाबना दोनदों जेरै टेबोल बेड आलमारिफोर बनायोना बेफोरखौहाय इउज खालामो मिस्ट्रि सोखायो मालाय बेनिफ्रायनो साप्लाय लांनाय जायो आरो खस्थ'नो स' दायो जोङो थांनो ओंखारगासिनो अलरेडि टाइम जाबाय नालाय जोङो दायो थांनायखौ आगान सुरहांबाय आरोना बेटा थांसै दे सना दे जों थांसै दे गिदों हा जों थांसै सना दे बाय गाबोन फैगोन दै अके हा बाय बाय सना जोङो थांनो ओंखारबाय रेडि जाबाय आब'नि न'निफ्राय जा फ्रिखा आब'आ फ्रिखा होनदां रायलायनायफोरा औ मालाबा टाइम मोजां लानानैहाय फैफिनबानो जाबाय औ न'आव थांनायनि सिगां येस दायो ओंखारबोबाय मोनसे लामाया नै माइया बिबार लाबावाखै माखासे बिबार फिथाइ थायबाय अयथासार मान्दे दंलै नै मेरला लामा